गिबियावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय थांनाय 6 जानुवारिनिफ्राय आसाम सरकारा लानाय गुण उत्सव बेनि थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बरायग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा जि 6 थाखोनि बिगियान आरो सानखान्थिया इंराजि बिजोंजों हरनायखौ जोङो मालाबाबो गनायनाय जानाय नङा। मानो होनब्ला बे हाबाफारिनि सायाव जोङो आसाम सरकारजों दुलाराय बर' आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो अराय समबो सावरायबोबाय थानाय जादों। बेखौ लानानैनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि प्रेसिडेन्टशिप लानानै थांनाय 29 आगस्तआव थारैनो बेनि सायाव सावरायनाय जादों। आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गनायथि होनाय जादों जे बर' बिजोंनि 6 थाखोनि साइन्स आरो मेथ्सखौ बर' बिजोंजोंनो अराय सम लाखिनाय जागोन होनना खोथा होनाय जादों। बेनि उनावबो दिनै थांनाय 6 जानुवारियाव इंराजि बिजोंजोंनो हरनानै जि गुण उत्सव फाथिनाय लानाय बेखौ मालाबाबो दुलाराय बर' आफाद बा बर' थुनलाइ आफादा गनायना लानाय जायाखै। आरो जानो गोनां जि माने 9, 10 बा 12 बे तारिखआव जानो गोनांखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा मालाबाबो मानिना लानाय जानाय नङा। ओंखायनो खावलायनो लुबैदों, बिथांमोनखौ जोङो गोख्रोङै बुंनो लुबैदों जि इंराजि मिडियामाव फरायनानै मालाबाबो माने मोनफ्रोमबो हारिया गावनि गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हाया। दा बेखौ जोङो अराय सम बुंबोगासिनो दङ। जोङो आसाम सरकारखौ खावलायनो लुबैयो बिथांमोना इंराजि मिडियामखौ मोजाङै फोरोंनो थाखाय बिथांमोना नांगौ बादि फोरोंगिरि थिसननानै हो, नांगौ बादि पलिसि ला। नाथाय इंराजि बिजोंखौ मोजाङै लाबोनो थाखाय बेवहाय गावबा गावनि बिजोंखौ फोथैनानै इंराजि मिडियाम खालामनो साननायखौ मालाबाबो दुलाराय बर' आफाद बा बर' थुनलाइ आफादा गनायनानै लानाय जानाय नङा। ओंखायनो खावलायदों दिनै जोङो दुलाराय बर' आफादनिफ्राय बुंगोन जेसेबां आसामाव दिनै इंराजि मिडियाम दङ बेवहाय बहाबा फरेननिफ्राय फैनानै रावबो फोरोंगिरिया इंराजि बिजोंखौ फोरोंफैयाखै। जुदि बेवहाय फोरोंगिरि जादोंबा सोरबा एसामिस बिजोंजोंनो फरायनानै सोरबाया बर' बिजोंजोंनो फरायनानै दिनै इंराजि सोलोंथाइखौ होगासिनो दङ। होमबा बेवहाय माने मिथिनो गोनां मा बाथ्रा दङ? ओंखायनो गावनि बिजोंखौ लानानै बा फोथैनानै सरकारा बेबायदि माने इंराजि बिजोंखौ जाबसिनना होनायखौ मालाबाबो गनायना जानाय नङा। ओंखायनो पलिसि ला, बिथांमोना इंराजिनि थाखाय कुवालिटि इडुकेसन मोननो थाखाय बिथांमोना फोरोंगिरिखौ थिसननानै हो आरो पलिसि ला माबादि माने मोजां शिक्षा होयोबा इंराजिखौबो आरोबाव मोजांसिन खालामनो हायो। नाथाय बे नङा जे बर' बिजोंखौ फोथैनानै इंराजि बिजोंखौ जाबसिनना होब्ला जे साफ्रोमबो फरायसाया माने इंराजि मिडियामाव गोख्रों जागोन बेयो मालाबाबो सैथो बाथ्रा जानो हाया। ओंखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय जि जानो गोनां गुण उत्सवआव माने इंराजि बिजोंजों हरनाय बेखौ जोङो मालाबाबो गनायनाय जानाय नङा। आरो बेनि थाखायनो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो आसाम सरकार माने चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बेग बिथांखौ खावलायहरनाय जाहरदों जे दुलाराय बर' आफादा बेखौ मालाबाबो गनायनाय जानाय नङा। ओंखायनो बर' बिजोंजों क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सखौ पेपारखौ दैथायहरनो थाखाय जोङो दिनै तामुलपुर जिल्ला आफादनिफ्राय गोख्रोङै खावलायहरनाय जाबाय।